যতন দীপর কাহাম পৈলানো তিনি বরং বনাম প্রেসিডেন্ট বিকে রাংখল এডিসি চেয়ারম্যান জগদীশ দেববর্মা যত তিনি খাতুকসে এমএলএ ইএম এমডিসি তে সিনিয়র লিডার তে ফাই মাজা ফাইনাই সারা তিব রাজ্যনে आनी रांगचांनि ताखुकते बुकुक संनो आनी पाइफले हामबाय मारागो जों दिनै बेलाय खेल वानसना दरकार जों तामनि बागै अ जागागो सादुनो सादुं हिया वातिनो वातिन हियाखलाय जों अर दिनै कतरमा पान्दा माखलाय जों जत बुकतबुगि साइ मानो 30 বছর কংগ্রেস বাই जों ठगी जाखा बान्दी जाखा 35 বছর जों সিপিএম बाय ठगी जाखा बान्दी जाखा जों 5 বছর বিজেপি बाय ठगे जाखा बान्दी जाखा चिनि हाव तंगदो दै चिनि देश तंगदो दै जों चिनि कक बाय कक मा साया चिनि कक बाय जों मा पुरिया चिनि हाव तंगै जों 70 বছর रमै जों सरकार चाकरि मानिया जों बुसुक खेला बराव बाय थंजाखा बान्दी जाखा चिनि हाव तंगै जों चिनि जागानि कागज खालामैया गोबां चिनि नक थाइनोबो मोनगोरै 40 বছর अंखा एडिसि मामानि चिनि एडिसि बिसिङो काइसा फानो स्कुल कलेज काहाम करै 40 বছর रमै चिनि एडिसि बिसिङो काइसा फानो हस्पिटाल काहाम करै सुपार मार्केट करै बुसुके जों बान्दी जाखा 70 বছর रमै आनी बरग बिरमाननि कागलिया 70 বছর रमै दाबो फन चिनि गोबां मा जागा दं तिब्रा सारक और हानि बसारक और हानि नक फांरक नक गाहाम करै लामा गाहाम करै माइ गाहाम मासाया जों बुसुके बिरमान मांगै दं ताखौ बहरक बनि बागै चिनि बुबाग्रा बनि जे फाइगो दिनै अ दफानि बागै अ जातिनि बागै सामंथाय दंफाय ताखौ बहरक जों बुबाग्रानो जों मा हामजागनाय जों बनो मा सुबानाय बनजे खुद हा बुबाग्रा हा नकफां बताबक हा करै बहा मा सानै मा दं ताखौ बहरक जों बुसुक कपाल हामिया आमनि बागै जों जतन कयनाय चिनि खागो यागो रमु समाय दांदि जों अनेक ठगी जाखा अनेक थंजाखा जों तै बैबाय थंजागलिया जों खिनि खाख्ला रमै समाय मा तांनाय जदेस जों ठगे जाखा जदेस जों बिनमान मानखा जों तै बैबाय ठगे जागलिया जतनान ताखौ बुहुरक चिनि खारमै समाय तांदि तिनि निसिं आं केबुबाय सिपिएम बाय ठगी जागलिया कांग्रेस बाय ठगी जागलिया बिजेपि बाय ठगे जागलिया जों आमनि बागै जों तिनि जों फुनुगुरि खातिनि गोबां 30-40 हाजार बरक चिनि खरांनो जों दिल्ली खोनारनाय चिनि थानसानि फान हामजागमानि फान जों मा फुन्दुं ताखौ बखरक जों हामजागमा बाय जों सामंमा तांनाय बयनो हिंसा गायै बयनो नासलेगै जों सामं तांया चिनि सामंबाय चिनि हामजाग मंबाय जों चिनि पातिनो रक्षा माखायनाय आं बोरमोन कयनाय जत चिनि तिप्रामथानि वारियर रक चिनि साबुता रक जों बयनो मा हामजागनाय जों हिंसा नों माकातिनाय बनि बागै फायजतनो जों दिनै जों बुबागार नायसिन दङ दिनै खरकसा खाथकसा बुबाग्रा
Chini Mukhyamantri Meghalaya ni Congress sangma dynamic leader belai kok kereng leha kereng sing mono jotor sai mano sara North East India go sobte young and dynamic leader Mukhyamantri Congress sangma sing mono yasak sognai boni bufa pie sangma belai ke borok kotor abni bagai suno fandona bagai Maharashtra fandona bagai botini खुद मुख्यमंत्री তিনি और তিনি फाइ माजा फाइ तंग ताको बखरक आमना आं कइनाय जत्तनो जों महाराज फाइ हांग्लाय তিনি मुख्यमंत्री फाइ हांग्लाय जों के साथी তিনি साथीनम जों सेप्लेगै जों जत्तनो बनि कोन काहाम के माखना ताको बखरक बनि बगै आं তিনি को गोबां सालिया जत्तनो आं मन कइनाय তিনি निजों समाय मा तांनाय समाय तां मा थांनाय जों थानसे मा तंनाय जों मा हामजाग लायनाय हंख्लाय जां खागागो चिनि दिन काहाम सबाय दंगो चिनि महाराष्ट्र तुजुल दंगो बनि नेतृत्वे बनि तुजुल माबाय जों जत्तनो तिनि दफा फियक जागनाय तिनि तिब्रा मथा रागंनाय जतना हायनो हायनो तिनि बबागरा आयलक थों तिनि तिब्रा मथा आयलक थों जतना हामबाय खुलुमबाय हामबाय